खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मणिपुराव 1.6 कौटिनि हिर'इन हमदों। भारत साउदी आरब पार्लियामेन्टारि ग्रुपआव अजित कुमार भुयानखौ थिसनदों। जुवा गेलेनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों। काछाराव सासे आइजोखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। क'क्राझाराव मोब्लिब होआब्ला भट होआ स्ल'गानजों सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम राइफल्सआ मणिपुर पुलिस आरो CRPF जवानफोरजों जयै लोगो नांना मणिपुरनि कांगप'पि जिल्लायाव मंगलबारखालि सिग्रोमना 1.68 कौटि बेसेननि खमैबो 840 ग्राम हिर'इन जब्द खालामनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला जथाय हान्जाया थिकुलेन नाका चेक पइन्टनि साखाथियाव अपारेसन खालामना सासे सुबुंखौ हमना सिग्रोमनायाव बेफोर फेग्रा मुवाखौ बोखांनो हादोंमोन। रैखाथि हान्जाया फेग्रा मुवानि नेटवर्क आरो फालांगि खालामनायखौ फोजोबस्रांनो थाखाय ओनसोलाव गोबां एजेन्सिफोरनि गेजेरजों संदाननाय जागोन होननानै रिपर्टआ बुंदों। बे समाव हमजानाय सुबुंखौ आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय पुलिसनि आखायाव गथायना हरो। बिबानगिरिफ्रा मिथिहोयो दि ड्राग्स फालांगियारि नेटवर्कफोरा हादोर गेजेरारि लामाफोरनि गेजेरजों बेसादखौ रोगानो नाजानायनि जाहोनाव रैखाथि हान्जाफोरा नोजोर आरो गोरोबलायनानै खामानि मावनायाव सा-सानजा करिडरआ सेन्सिटिभ जानानै दं। राज्य सभानि MP अजित कुमार भुयानखौ 18थि लकसभानि थाखाय दाफुंजानाय भारत साउदी आरब पार्लियामेन्टारि फ्रेन्डशिप ग्रुपनि सोद्रोमा महरै थिसनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 23 फेब्रुआरि 2026 खालारखालि लकसभा सेक्रेटारियेटनि कनफारेन्स आरो प्रट'कल ब्रान्चआ फोसावनाय खौरांलाइयाव बुंनाय जादों दि भारत आरो साउदी आरबजों बायलेटारारि संसदारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे पार्लियामेन्टारि फ्रेन्डशिप ग्रुप दानाय जादों। बिथोनगिरि LP रमनानि सागान होनाय लाइजामाव भुयाननो फोरमायनाय जादों दि लकसभानि मानगोनां बुंथिगिरिया बिखौ दानि लकसभा समनि थाखाय भारत साउदी आरब पार्लियामेन्टारि फ्रेन्डशिप ग्रुपनि सोद्रोमा महरै बिबान रुजुनो थाखाय मुं थिसनदों। पार्लियामेन्टारि फ्रेन्डशिप ग्रुपफोरा मोननै हादोरनि आयेन दागिरिफोरनि गेजेराव सावरायलायनाय आरो हेफाजाबखौ गोख्रों खालामनो थाखाय दाजानाय फसंथानारि आदब। बिसोरो संसदारि नेमखान्थिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हायो, खान्थि आयदाफोरनि सायाव गावजों गाव बुजिलायनायखौ बांहोयो आरो आयेन सुजुनायनि गेजेरजों गुवार राजथान्दैयारि सोमोन्दोखौ मदद होयो। भुयानखौ हान्जायाव सोफादेरनाया बिनि पार्लियामेन्टारि रोंग'थि आरो हादोरारि बिथिङाव बिहोमाखौ सिनायथिनाय महरै नुनो मोनो। भारत साउदी आरब पार्लियामेन्टारि फ्रेन्डशिप ग्रुपआ गोदान दिल्ली आरो रियादनि गेजेराव बांबोनाय मावखान्थियारि आरो रांखान्थियारि बाहागोदारिखौ आबुं खालामनानै आयेन खान्थियारि थाखोआव मोननै हादोरनि गेजेराव सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिदों। आसाम पुलिसआ आसामनि नगाव जिल्लानि बाथाद्राबा पुलिस थानानि सिङाव थानाय अमलकियाव जुवा गेलेग्रा थावनियाव हर गेजेराव जानायाव अपारेसन सिग्रोमनानै सानै सुबुंखौ हमनो हायो आरो जाथायसालिनिफ्राय गारि आरो जुवानि मुवा बेसादफोर जब्द खालामो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला ओनसोलाव आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि खौरांखौ मोननो बथ्रादबा पुलिसआ अहमगावं पुलिसनि पेट्रलिं हान्जानि हेफाजाबजों बे सिग्रोमनायखौ खालामदोंमोन। बे अपारेशननि समाव पुलिसआ जुवा गेलेनायाव लोब्बा गोनां खादमनिरिनि आब्दुल नासार आरो हाइदुबिनि आब्दुल रेजाक मुंनि सानै सुबुंखौ हमनो हायो। सानैखौबो आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय गावसोरनि आवथायाव लानाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मावख'गिरिफ्रा सिग्रोमनायाव रेजिस्ट्रेशन नम्बर AS01EH2176 गोनां गंसे साखा खबब्रै गारि आरो रेजिस्ट्रेशन नम्बर AS02AH3029 गोनां गंसे स्कुटि बोखांनो हायो। लोगोसे गेलेनाय कार्डनि पेकेटजों लोगोसे जुवाजों सोमोन्दो थानाय गोबां मुवाफोरखौबो बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे जायगाया सिगांबो पुलिसनि नोजोराव दंमोन आरो बिनि सिगां बे जायगायावनो सिग्रोमनाय जादोंमोन। नाथाय बे समाव जुवा गेलेनाय जाथायनि मदद होगिरि मुकुट मुंनि दायनिगिरिया खारखोमानो हादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला अपारेशननि गुमुरखौ थि खालामनो आरो गुबुन सुबुंफोरनि सिनायथिनि थाखाय आरोबाव नायबिजिरनाय आरो सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं। काछार जिल्लानि सिलचर टाउननि बाहेरायाव 28 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गावखौ हौवाफोरनि मोनसे हानजाया साखु दिन्थिनानै बिनि सायाव आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै अजद होदों। बेनि जाहोनाव ओनसोलाव गोबां दावराव-दावसि सोमजिदोंमोन आरो बेखौ थाबैनो बिजिरनायनि थाखाय दाबि खालामनाय जायो। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया थांनाय 19 फेब्रुआरिनि मोनाबिलियाव जादोंमोन जेब्ला आइजोआ गावनि बयफ्रेन्डजों बायजोआव ओंखारलांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो डाउनटाउननिफ्राय एसे किल'मिटार गोजानाव थानाय बाइपास लामायाव गंसे गारियाव जिरायगासिनो दंमोन। बे समावनो महिन्द्र थाराव माखासे सुबुंफोरा बैयाव सफैयो। भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा दाबि खालामनाय बायदिब्ला बे ओनसोलाव दुथांफोरनि थानायनि सोमोन्दै सोंनाय फिननायनि उनाव थाबैनो हिंसाया महर लादोंमोन।
आइजोआ फोरमायनाय बादिब्ला सा 7 सुबुंफोरा बिसोर सानैखौ दबथायदोंमोन। बेनिनो माखासेया बिनि बयफ्रेन्डखौ हमदोंमोन आरो माखासेया फाला फाला बिखौ गाग्लोबदोंमोन आरो गोबौ हाथियारजों गाग्लोबनायनि हुमखि होदोंमोन। बेनि अनगायैबो एफआइआरआव बुंबावदों दि दायनिगिरिया बिखौ 10,000 रां बेंक एकाउन्टआव दैथायहरनो नारसिनदोंमोन आरो उनाव जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदोंमोन। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। सिलचरनि आश्रम रड ओनसोलनि सानै दायनिगिरि नीलोत्पल दास आरो सुबल दासखौ दासिम हमनो हादों। मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि बोलि जानांनाय हिन्जावसाखौ गोनां मेडिकेल आनजाद खालामनाय जादों आरो नायबिजिरनायनि बाहागो महरै बिनि बिबुंथिखौ नेमखान्थि बायदियै रेबगान्थि खालामनाय जादों। बे जाथाया हादोरसायाव रायजो राजाफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों आरो नोगोरारिफोरा ससियेल मिडिया प्लेटफर्माव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामगासिनो दं। राजखान्थियारि फिन्नायफोराबो नुजादों। सावरायगिरिफोरा हादोरसानि आयेन आरो आब्रुथिनि सायाव सोंथि दैखांदों आरो आइजोफोरनि रैखाथिखौ थि खालामनो सोरखारखौ खावलायदों। क'क्राझार जिल्लानि सोनाब फारसे थानाय गुरुमारासार गामिनि थागिरिफ्रा फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां मोब्लिब गोहोनि दाबिखौ मोब्लिब होआबा भट गैया होननानै स्ल'गान लानानै धरना होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि 3 नं एसेम्बलि बियाबाव थानाय गामिनि हौवा हिन्जावफ्रा प्लेकार्ड लाना लामायाव ओंखारनानै खुंथायनि फारसे रागा जोंखांनायखौ फोरमायदों। भट होनायनि साननि सिगां मोब्लिबा बिसोरनि न'सिम सौहैनांगोन, नङाब्ला बिसायख'थि खान्थिखौ एरख'गोन होननानै थागिरिफ्रा गोख्रों दाबि दैखांदों। आथिखाल भारतनि मोनफ्रोमबो गामिफोराव मोब्लिब गोहोआ सौहैनायनि उनाव आरो खुंथायनि फारसे खनले दाबि खालामसेयावबो गुरुमासार गामिनि सुबुंफ्रा दासिमबो खोमसिजों साग्लोबजानानै दं। मोब्लिब गैयैनि जाहोनाव गामिनि फरायसाफ्रा गोबां जेंनाजों भुगिनांदों। बेनिनो माखासे नखरफ्रा गावनि खरसाजों फिसा सलार पेनेल लागायना लादोंमोनब्लाबो नांगौबायदि सुफुंनो हायाखै, जायनि जाहोनाव गामिनि सुबुंफ्रा जयै लोगो नांना सोलोंथाइ, सावस्रि, थांना थानायनि गुदि दाथायफोरनि सायाव मोनसे थांखि लानानै दाबिखौ खालामनांगौ जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।